बया गोथाव जादों लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनै आं मा मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजाङै मोनदोंब्लाथाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुलांबानो जाबाय आरो लोगोफोर जाय जाय आंनि भिडिअ माबा चेनेलाव गोदानै हाबदों प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आं दिनै भिडिअखौ एकदम फुंनिफ्रायनो जागायबाय लोगोफोर फुंनिफ्रायनो आङो भिडिअखौ लादों आरो माने स्टार्ट खालामदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर मा मोनो मा मोना मिरामिसनि खाजा नागिरनो होनानै मना गांसे लानानै फोथाराव ओंखारबोबाय आरो जोङो बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर फोथाराव थाङिया अखायाबो अयथासारमोन नालाय ओमफ्राय बिजावजालि ओइ नै बिजावजालि सासे ओमफ्राय ओइजा सासे साथामबो ओंखारबोबाय आरो जोङो मैगं खानो साथाम फैखायो आरो लोगोफोर मा मोनो मा मोना फोथाराव बिदिनो मैथ्रु सैथ्रुबो दं नालाय ओमफ्राय बिदिनो हाग्रा मैगं मा मोनो मा मोना खाना लाबोनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो होमबा अमानो दिंखिया रुयैनो अमानो मार थाखा खामायोथ' ओंखायनो सानफ्रामबो दिंखिया नागिरो बिदि नोङो जाय मा गन लायै फैदोसै मैथायाबो जि साफा साफा जाना दं नै लोगोफोर ओमफ्राय मैथाखौबो खावसे लांनो होननानै जोङो खासिन खाबाय आरो माब्लाबा नाफोर मोनबाथाय जानो होननानै लांना दोनहैखानोसै आरो ओमफ्राय खाथिबासो खाब्रब जाब्रब हायो लायो लोगोफोर ओमफ्राय दा गोजान ना जोंहा फोथारावसो नालाय ओमफ्राय लाना दोनहैखानोसै आरो गाबोनफोर ना मोनबाथाय जानो होनना खांखिलरा इनियावबो थाइथाम दं जि साफा साफा मालाबा लांगोनहाय तेलकपा भुमब्रा बायदिसिना हाग्रा मैगं खाबाय आरो लोगोफोर खारदै गोबाब जानो होननानै दिनैथ' आरो मंगलबार नालाय जेबो जाखाया जाय जाय आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोना बयबो मिथिखागोनखा आरो जोंनिखैजाय बांसिनानो मंगलबारफोराव जाखाया लोगोफोर मंगलबार सनिबार बिस्थिबार मिरामिसानोखा आरो ओमफ्राय दालि सालिखौलाय बेसेबां जाबाय थानो होननानै ओमफ्राय हाग्रा मैगंफोरखौनो खासाब फैबाय आरो जोङो दायो फैनायावनो मैथ्रुखौ थाइनैसो लांनोसै होननानै लोगोफोर नै मैथ्रुआबो थायना दङ फोथारावनो आरो जि मोजां थायदो ओमफ्राय जोंहा नैहाय लोगोफोर गाथाबो फोदोंमोन गाथायानो बारा मोजां जायासै नै अखायाबो बारामोन नालाय अखानि थाखायनो जाखोना माखोबा गाथायानो फिथाइयानो गैयाहाय नै लोगोफोर ओरैनो बिफाङाल' जेव एकदमबारे रम जादोंहाय लोगोफोर बिफाङाल' ओमफ्राय फिथाइया गैथारा आरो नै बिफाङाबो हले एकदम रमथार नै ओमफ्राय लोगोफोर आं दा मैथ्रुखौ फैबायबो थानाय जाया होननानै थाइनैसो लांनो नागिरबाय दाउआबो जालायलांबाय हनै नै गोमोनखौ आयौ हाबाब गोलैलायलांबायसो फलायैनो राबाय दंमोन आरो थुमफ्रायासोमोन जोसाया फला अबेथिंमोनबा नोंथ' फैनो हाला जोंहानि माइफोराबो मोजांथार जादों नै लोगोफोर एकदम फैथाराखैमोन आरो गायनायनिफ्राय माने खनसेल' फैजादो आरो लोगोफोर आङो ओमफ्राय दिनैसो माने मैगं लांनाय फाजिनो नायलांनो होननानै हाबबाय आरो लोगोफोर नै जिबायदि जादों आरो साफानो माइफोरा राबायानो लोगोफोर थाइराबाय आरो साननैसोबावबा हाजासिगोन मोजां जादों माइफोरा लोगोफोर दैमा गेजेराव मानजिया लायनो थांबाय आब'आ मानजिया मोजां मोननायखाय हम
Karla sakarai siap untuk kontribusi tuh kayak. Oh mau? Ini masih oh ini sih. Ini ibu kacing ke. Kai bawa manja kok. Hei nangla tuh. Epa goto ini अन्थायानो बोरैबा दुद्रुलांनानै आथिं आखाइ बायगोनहाय माबा दुद्रुलांजानो गिदां माबा फिस्ला मोनखांदो बोरैबा थौ जाबाय इयो न'फोराव नागिरहैदेरगोन मा मा मैगं मोनबोखो जोङो लोगोफोर खारदै गोबाबनि थाखाय नै एकदमबारे सिमफ्रि बिलाइ फाथो जारि ओमफ्राय मान्दे बायदिसिना मैगं लगाय गथाय लाबबाय मैथ्रु फिथाइ फल फान्थाव लगाय गथाय लाबबाय आरो मोजां सुबाय लोगोफोर अखा बोथोरनि मैगं नालाय सुबाबो खाराबो खारा आरो ओमफ्राय सुनानै आरामसे मिजि मिजि हाना लाबाय आरो खारदैजोंबाबो मिजि मिजि हायाबाथाय माने एसे गांलाब गांथाब जानो नागिरो आरो मिस मिस हायाबाथाय ओमफ्राय हाना लाग्रोबाय दा खारदै ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर नै खारदै गोबाबजों आलु आरो ओमफ्राय आलुखौ एवफ्रामनानै होदो थावजों ओमफ्राय जोंहा थावबो होयो लोगोफोर ओमफ्राय रंबो होयो आरो माने खारदै ओंख्रिबाबो अनलि खारदैल' होनानै जाया आरो बोरैबा मोनो जोंहा आइयाबा मोनानो होनो आरो माने थाव एसे होनांगौ रं एसे नांगौ नङाबाथाय जानो मोजां मोना आरो होननानै बुङो आरो ओंखायनो जोङो थावबो होयो ओमफ्राय रंबो होयो आरो लोगोफोर नै मोनबायानो खारदै ओंख्रिया दिनैथ' मिरामिसानोखा नङा होमबा बेनो आरो लोगोफोर ओमफ्राय आरो फलबो ओमफ्राय नै लोगोफोर फल ओंख्रियाबो मोनबाय आरो फलखौ भाजा एवदो ओमफ्राय खारदै ओंख्रि बेखिनियानो आरो ओमफ्राय नै लोगोफोर एकदम बिजावजालि माखाया मैथ्रु गोमोनखौ खाजि लेम लेम मोनबाय थानायखाय खाजि लेमनो नागिरदो आरो मा जागोन मा मागोन सानजौफुआव मोनो ओरै होननानै बिदिनो साथा लाल साहाफोरखौलाय बेसे लोंनो ओरै होननानै मैथ्रुखौनो माने खाजि बानायनोसै आरो दा टेस्टिनो टेस्टि एकदम मोदोमफ्रुलायबाय जाफैनो गोथावथार जादों बया गोथाव जादों लोगोफोर बाबा मा खालामहैखो नोङो जाबाय नै जानबानो बाबा दानिया मुखुब बिथाङाबो ओजोंहाय नै बाख्रि गोदानाबो ओंखारबायानो लोगोफोर जोंहा ओमफ्राय लिरस्रां आरिस्रां खालामजोबखाबाय आरो खननै खनथामसो गोबोरजों इदिनो आइया स्रां स्रां लिरना दोनखाबाय आरो ओमफ्राय माइयाबो जाना मोनहोलांबायानो नै फुजाया जोबनाय लोगो लोगोनो माइ हानायनि लाहार फाहारा मोनफैलायबाय लोगोफोर ओमफ्राय माइ गोरलै हानायजों ओमफ्राय बाख्रि गोदान ओंखारनायजों जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैयो माने इ बाख्रिनिनो एसे फुजा होनो नागिरदों आरो बाख्रि गोदानाव माने एसे फुजा होस्राबाथाय माइ साइ दोननो बोरैबा जायो होननानै ओमफ्राय दिनैयो एसे इखौबो इनि थाखाय माने फुजा एसे होस्रोनानै लानो होननानै भाबिदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै पुरा ओंखारजोब्बाय आरो बाख्रिया नै जाना आगोलावथ' इदि नङामोन लोगोफोर ओरैनो फिसा साल'मोन आरो माइयानो माने एसे बुंसारलायोमोन आरो दोनजेननाय समाव ओमफ्राय दा गिदिर खालामबाय नै मोजां नुदो लोगोफोर बाख्रिखौ ओमफ्राय नैजा आरो एसे ओरैनो लांदाङै दोनबाय आरो बेयावबो मानसि थाग्रा खथा खालामनो नागिरदो मानसिफोराबो गोबां नालाय इदिनो थानायफोराबो थोस्लाबा जायोना रुमफोराबो ओमफ्राय इयाव माने आइजाबाजो थानो होननानै नागिरबाय आरो लोगोफोर